खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव रादाब। मानोना मैया 23 अक्ट' बुधबारखालि सासे बर'नि आइजो डाक्टरा मैया गावनि जिउखौ फोजोबना लादों। बिथांनि मुङा डक्टर दिया दैमारी। खौरां मोननाय बादिब्ला बिथां दिया दैमारिया नगाव मेडिकेल कलेज हस्पिटालाव डाक्टर हिसाबै खामानि मावोमोन आरो बिथाङा मेडिकेल हस्पिटालनि गावनि क्वार्टारावनो जिउ फोजोबना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया बुहुमनि मादावनो भारत हादरा जारिमिन सोरजिनो हाबाय। मानोना मैया मोनाबिलिनि 6:04 रिंगायाव 14 जुलाइ अक्ट'खालि इसोरनि बिगियानगिरिफोरनि मददजों अख्राङाव दैथायहरजानाय चन्द्रयान 3 मुंनि अख्रांमा जाना अखाफोरनि नंगुबै मोदोमाव बाग्लायहैनो हाबाय। बे गिदिर जाफुंसारनो हानाया भारतनि 140 कौटि सुबुंफोरनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन रंजाथाव आरो गोग्गाथाव रादाब। मानोना अखाफोरनि मोदोमाव अख्रांमा जान दैथायहरनो हानाया जोंनि भारत हादरानो बुहुमनि मादाव गिबि हिसाबै जायगा मोनबाय आरो गोदान मुलुगनि जारिमिन सोरजिबाय। बे खौरांखौ मोननानै भारतनि गाहाय मन्त्रि मानव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा इसोरनि बिगियानगिरिफोरनिसिम गाहाम हामलायथि जासिहरदों आरो बाख्नायदों आरो बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदों दि दा भारतआ अखाफोरावसो दं होनना गोजोननाय आरो रंजानाय फोरमायदों। थामथि रादाबाव दं घुस लानायनि दायाव हमजाबाय सासे फरेस्ट रेन्जनि रेन्जारा। खौरां मोननाय बादिब्ला धुबुरी फरेस्ट डिभिजननि बेंखनाव थानाय सापरग्राम फरेस्ट रेन्जनि रेन्जार बाबलु देआ सासे सुबुंनिफ्राय 25,000 रां घुस लानानै आयेन बेरेखा खामानिफोरखौ मावहोबाय थानायनि दायाव भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन हानजाजों हमजादों। हमजानाय रेन्जार बाबलुखौ क'क्राझार सहरनि मेन बाजारनि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्रिटि रादाबाव दं थांनाय मंगलबारखालि गुवाहाटीनि अल इन्डिया इनस्टिटिउट अफ मेडिकेल साइन्सआव मावग्रा सासे डाक्टरखौ माखासे सुबुंफ्रा देगारजों सुथारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला माखासे बाथ्राखौ लानानै नांज्लायनाय आरो गाज्रि बाथ्रा बुंलायनायनि गेजेराव बे जाथाया जादों। देगारजों सुथारजानाय डक्टरनि मुंखौ निपन कलिता। बे जाथाया सांसारि ओनसोलाव जादों। बुथारजानाय डाक्टरा कामरुप जिल्लानि बख'नि बामोनगाव गामिनिमोन। बुथारगिरि हिसाबै सोमोन्दो थानाय 3 सुबुंफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय। बिसोरनि मुंफोरा जाबाय फारियै अमित मण्डल, बिनीत गुप्ता आरो दीपक शर्मा होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं सानावबो अख्रांमा जान दैथायहरनो थाखाय साखाफारा जाबाय जोंनि भारत हादरा। अखाफोराव जाफुंसार महरै चन्द्रयान 3खौ दैथायहरनो हानायनि उनावनो सानावबो सूर्ययान हिसाबै दैथायहरनो थियारि जाबाय इसर'आ। अखाफोराव चन्द्रयान 3खौ दैथायहरनो हानायनि उनावनो मैया इसर'आ बे खौरांखौ फोसावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला एबारनि सूर्ययाननि मुङा जागोन आदित्य L1 आरो बे अख्रांमा जानायनि खामानिखौ फैगौ सेप्तेम्बर दानावनो जागायगोन होनना इसर'आ फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रा दि बे सूर्ययाननि बिथांखियावबो आसामनिफ्राय तेजपुर मुलुगसोलोंसालिनि जन्मेजय सरकार मुंनि सासे फरायसायाबो लोब्बा दंफायो। मख'नो गोनां बाथ्रा दि एबारनि आदित्य L1 नि सलार आल्ट्राभायलेट इमेजिं टेलिस्क'प सुइट बानायनायाव आसामनि बे फरायसाया लोब्बा दंफायो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो गोनां बाथ्रा बावदि मैयानि चन्द्रयान 3खौ अखाफोराव दैथायहरनाय बिगियानगिरिफोरनि गेजेरावबो आसामनि 2 बिगियानगिरिफोरा दंफायोमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।